मोजाङै दा बुरै खालामनानैसो बासिबाय थाबा एसे नाहरबा मा जायो माने लोगोफोर जोंहा बिखुनजो जानायनि दिनै दाहा गारगोन नालाय लोगोफोर दा आं बावनो खामानि मावनो थांगासिनो आरोना लोगोफ्रा नायलांबाय था मा मा मावो Wah, buka berkenam. फैसाखौनो होदो नै उन्दै उन्दैफोर गैला नै गिदिर गिदिरसो हिन्जावफ्रा हाय होनहरदोब्रा नोंनि खिथुथिं होननायखौ नुयो नामा ओइ ओरैनो हर जोंनि मादैनि सारादुनि मैथा सायनाय जादों जों दिनै सायखाबाय ओमफ्राय गाबोनसो जानाय लोंनाया नै ओरैबो